थुनलाइ सिबिनायाव बयबो बाहागो लानांगोन। थुनलाइया जोंनि बर' हारिनि मोनसे गेदेर धोन। बे बाथ्राखौ बुंदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरारि जथुम्माया दिनै 3थि सानाव आगान होनानै सोलिगासिनो। दिनै 3थि सानखालि फुंबिलिनि समाव बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ। फिरफिला बिरहोनायजोंनो लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लानानै बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि रमिला इस्लारिया। हाबाफारियावनो बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो थुनलाइ आफादखौ मोजां मोनग्रा गोबां सुबुंफ्रा। मैयानिफ्राय बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव रानि खालायस्रि फोथाराव 62थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जादों सोलिदों। दिनै नैथि सान दिनै फिरफिला जों दैखांदों आरो मुंख्लंफोरखौ जों गोसोखांनानै बिबार माला बावदों। जाय बिथांमोना बै समनिफ्रायनो जुजिनानै जिउ गारदोंमोन आरो बिथांमोना मुंख्लं जादोंमोन। बिथांमोनखौ जों मान होनानै दिनै बिथांमोनखौ बिबार बावदों। जोंहा उननि हाबाफारि गोबां दंबावो दा बिजाब बेखेवनाय आरो जोंहा सुबिनिर बेखेवनाय दङ आरो माखासे गुबुन गुबुन बान्था राननायफोरबो दङ। आं 6 बोसोर आफादगिरि जानानै आं गोबां रोंगौथि आरो लोगोसे मोनदाङो बे आथिखालाव इनफरमेसन टेक्न'लजि आरो दानि e-लार्निं e-एडुकेसन e-टिचिं बे खारफानो हायाबा जोङो 1963 मायथाइनिफ्राय जोङो बर' बिजोंखौ गायसनदों आरो दिनै बर' बिजों गायसननाया 60 बोसोर जाबाय आरो बर' थुनलाइ आफाद दानायाबो 70 बोसोर जाबाय। बे गोलाव सम 70 इयार्स बेयाव जोङो गोबां दान्थे बिदान्थे आरो गोबां घात प्रतिघातनि गेजेरजों जों फैयै दिनै बर' हारिया जायफोरनिबो बै समनि दैदेनगिरि बिथांमोना आसा खालामदोंमोन दानि दैदेनगिरिफोरनि आरो हारिमायारि आफादफोरनि नारानाथा आरो राजखान्थिगिरिफोरनि नारानाथा दैदेननाय आरो बिथांमोननि अनसुंथाइजों जों बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो हानाय बायदि आं मोनदों। ओरैबायदि मोनदों जे जोङो थांनाय 10 नभेम्बरखौ जोङो गोदान दिल्लीयाव खुंनाय समाव गोबां एकाडेमिसियानफ्रा स्कलारफ्रा बर' रावा जे इसिबां थाबैनो इसिबां दावगादों बेखौ बिथांमोना सोमोनांदों आरो दिनै बे रावा भारत संबिजिरनि 8थि फारियाव हाबनायाबो मोनसे बिराद जोंनि थाखाय जों खाफाल गोनां होनजायो। बै समाव दैदेनगिरिफ्रा बिराद थफ्ला लायै साहित्य एकाडेमि रिकगनिसनखौ लाफानानै 8थि फारियाव सोनो थाखाय नाजादोंमोन। नाथाय बिटिसि शक्तिनि आधाराव बै समनि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारनि बिएलटिफोरजों सुक्ति जानायाव जों मोनसे बे खाबुखौ जों मोननायाव दिनै बर' रावा गोजोर जाबाय। बर' रावा आगोलाव स्पकेन रावमोन, दिनै बे बिजोंबो जाबाय आरो बियो मोनसे वान अफ द अफिसियेल लेंगुवेज जाबाय। आरो दिनै नोंथांमोना नाय आसाम एसेम्बलियाव जोंना गेदेर बुंथिगिरिया सारा माबायाव बर' रावजों लिरबाय बिथाङा आरो सांसदआवबो रोनगोरा नार्जारिनि दैदेननायाव बिथाङाबो बर' रावजोंनो 24 इन्डियान लेंगुवेजाव अट'मेटिक ट्रेन्सलेसन जानानै बयबो बुजिनो हानाय बे बुब्लियाव जों थांदों। ओंखायनो जोङो गुगोल्स एप ट्रेन्सलेसनखौ जों खालामदों आरो जोङो इ-बुक इ-प्रजेक्ट जों खालामगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो जोङो माखासे लिंक लेंगुवेज खालामनो थाखाय जोङो बर' लेंगुवेज लार्निं सेन्टार आरो रिसार्च सेन्टार खालामनो थाखाय जोङो हाबाफारि लादों। आरो दिनै बिटिआरआव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव बिथाङा इन्टारनेसनेल फेस्टिभेल लिटारेरि फेस्टिभेलबो खुंबाय खेबनै आरो 27 थारिखनिफ्राय बिथाङा नलेज फोरबो इन्टारनेसनेल नलेज फोरबो खालामनो थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बिथाङा हाबाफारि लादों। आरो बिनि दारै जोङो माखासे बै फरेन कान्ट्रिफोरनि गुबुन जायगानि बिदेशफोरनि मानसिफ्रा लिटारेचार मानसिफ्रा आरो रोंगौसा मानसिफ्रा फैनानै जाहाथे बर' रावनि माबानि सायाव बर' हारिनि सायाव मोनसे गोहोम खोलैनो हायो। बिनि थाखायनो जोङो बेखौ हयथ' बिथाङा बेखौ साननानै खालामदों आरो बिनि दारैनो जोङो बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो माबागोन। आरो थांनाय 63थि जथुम्मायाव जों भारतनि हादरगिरिखौ लाबोनानै मोनसे मेसेज जों मोननो हादों जे बर' रावा बिराद रिच लेंगुवेज, बर' कालचारा रिच लेंगुवेज। जोङो हारि हिसाबै जोङो दा बिराद वेल एस्टाब्लिश जाथि हिसाबै जोङो सिनायथिखौ मोननो हादों।
आरो जोंहा दा गोबां मावनांगौ हाबाफारि दङ जों बर' बिजोंखौ 1963 मायथाइयाव गायसनदोंमोन दिनै फैयै फैयै 60 बोसोर जाबाय बे 60 बोसोराव जोङो गोबां हाब प्रतिकार माने मालबानि गेजेरजों जोङो सरकारि अनसुंथाइ मोननानै जों खामानिखौ मावदोंमोन दिनै गभर्नमेन्टआ माने NEP हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि गाइडलाइन बायदियै जा रोखोम बिथांमोना दिनै खालामनो हमदों बेजों जुदि जों जुजिनो हायाबा जों खिन्थु बर' बिजोंनि जे सरकारि फरायसालि दङ बे गासिबो माने मार्जार जाजोबगोन बे गासिबो माने फ्राय लोरबां थोरबां जाजोबगोन बेखौ जों नुहुरदों बेनिखायनो जोङो गार्जेनफोरखौ खावलायनो लुबैयो जोंनि एकाडेमिसियानफोरखौ खावलायनो लुबैयो जोंनि फोरोंगिरिफोरखौ खावलायनो लुबैयो बिथांमोनहा गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव होनानै दानि नैबे NEP गाइडलाइनजों जे फाउन्डेसन कर्स जिहेतु जासिगोनब्ला आप टु क्लास 5 गतिके बिमा रावजों सोलोंनानै हयथ' साख्रि बाख्रि मोना होननाय बे माबाया जिथु सान्थौ बे खारसिगोन आरो दिनै भारतनि गाहाय मन्थ्रिया नखर मन्थ्रिया गावनो बुंदों बिमानि रावजों इन्जिनियारिं आरो मेडिकेल कलेज माने सोलोंथाइखौ होनो हागोन आरो इउनिभारसिटियावबो होनो बिथाङा बुंदों जे बे सम आरो बुब्लिनि थाखाय जादों दिनै नोंथांमोना मिथिगौ जोंनि गेजेराव राजखान्थियारि फारागथि थानो हागौ खिन्थु रावनि बेलायाव हारिमुनि बेलायाव फाराग जों खौसेयैनो दङ आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंनाय बायदियै जों मास्टार रेस दानाय गेरेमसा बर' हारि दानाय बे ओंथियैनो जों खारगासिनो दं नाथाय जोंहा माने बिभिन्न माने खेथ्रआव जोङो राजनिथि फारागथि थानो हागौ जोंनि मतामतआ माने मिलायाबो जानो हागौ खिन्थु राव आरो थुनलाइ जौगानायाव बर' समाज दाफुंनायाव जों दाबो खौसे दं होननानै जोङो सानो आरो बे बर' थुनलाइ आफादाल' मोनसेल' कमन प्लेटफर्म बेवहाय बयबो बाहागो लानो हायो राजखान्थिगिरिफ्राबो बाहागो लानो हायो बेनिखायनो जोङो राजखान्थिगिरिफोरनि पेट्रनेज नङाबा जोङो बबेबा मोनसे हाबाफारिखौ जोङो मावफुंसारनो हाया बेनिखायनो हयथ' अबजारभेसना नंगौ बिथाङा बुंदों जे जोंनि गेजेराव एसे फारागथि ओरैबायदि नुनायखाय हयथ' बिथाङा खम गेदारिं जानाय बायदिबो हयथ' नुदों दा जोङो नुदों जे जोङो खौसे खालामनो थाखाय जोङो हारिखौ मोनसे कम्प'जिट जाथि हिसाबै लाबोनो थाखाय जोङो दा नाजागासिनो थानांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावबो दिनै माने बे इयं जेनेरेसना दिनै माने लाइमोनफ्रा ज' खौसेयैनो खामानि मावनायनि जिथुनिखि खाबुखौ मोनगासिनो दं बे लाइनाव जोङो बर' थुनलाइ आफादाबो जेसेबांनाखि रायथार दङ लिरगिरि दङ सानसुमै दङ जाखांबोनाय लिरगिरि दङ बिथांमोनखौ जों मान होनो रोंनांगोन आरो मान होयोबासो जोङो हयथ' माने बिथांमोना माने हयथ' ओरैबायदि खायसे इनफेरियरिटि कमप्लेक्स खायसे सुपेरियरिटि कमप्लेक्स दं दे आं थाङोबा बेवहाय जायगा मोननाय नङा आं बेवहाय थाङोब्लाबो जेबो जाया बिदि खिन्थु बेखौ गारनांगोन आरो जोङो बर' फिसा हिसाबै जोङो ज' थानानै जोङो राव थुनलाइ जौगानायाव जों आगान सुरनांगोन। थेंक इउ।